हारसालनि हर किरिमा सिस्टेके पातिमुं पातिखा उड़िष्यानि बालेश्वर खुंताम ट्रेन थुटाइलाइमानि पातिमुं हुइलावनो सालिमार चेन्नाइनि काइनै बोगिबाय थुटाइलाइखा हावड़ा चेन्नाइ करमंडल एक्सप्रेस थुटाइलाइमानि उलो काइसा लाइननो बासा जाक मानै रोकामुं मालखुंबाय थुटाइलाइखा करमंडल एक्सप्रेस थुटाइलाइमा बाय करमंडल एक्सप्रेसनि इंजिन शाखा काइथांखा मानै रोकामुं मालखुंनि आबहाय किरिमा सिसा एक्सिडेन्टआव tabuk सोक जरा langma arikha 238 lukorokni hini saklaikha रेल मन्त्रीनि बखाक्तै सागो दukhu मानखा 650 जना बाहायके आबो हायके किरिमा सिसाक पातिमुं पातिखा आबो रक tabuk फानो केबो साइमान्याखो उड़िष्यानि आबो हाय किरिमा सिसा पातिमुं नतयै आचुकलाइमुं रिंखा मन्त्री बोखorok नरेन्द्र मोदी तिनि फुङनो रेल मन्त्रकनि अक्रा थाइनि सामुं ख्लायनाय रकबाय आचुकलाइखा बियो रिपोर्ट बोखorok।